बयबो बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ खोनासंगोन होनना बुंफैबाय आदाया आंखौ सासेया आं जोबथारनायावसो खनगोन सानदोंमोन ओइ ने आबैमोना दोङो नै मोखां सोम सोम जिरायगासिनो बिथांमोना खोनासंनो मोनाबा दुखु मोनलांगोन नङा होमबा बेखायनो आं खोनासंहोलांनोसै खनसे आखाइ खबनांगौ बर'नि आलायारननि थाखाय मादैमोन आबैमोननि थाखाय खनदों आं बेखौ खनसे आखाइ खबदोब्रा नायलाय बै आबैनि थाखाय खनदों बेखौ नै गाबबाय बेसिरि गाबलायलायबाय नै खनसे आखाइ खबनांगौ नै आबैया गाबलायलायबाय मा खालामनो आं बेखौनो बुंदोंना बे मोनसेया जोंनि बर'नि मोनसे इमोसन हाबना दोङो नङा होमबा जायखौ जों दिनै आलायारन फिल्म गैयामोनब्ला जों बर'आव जेबो नायनो मोननाय नङामोन नङा होमबा खनसे आखाइ खबनांगौ आबैनि थाखाय बयबो चलो फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन ini kau nggak mau apain dah kayak boy pakai kau nggak boy dah sesuai dengan Gloria come on konja akhir kau nggak rai coba boy buku warna naik kasih thank you Besiri abo yang mokhang sem-sem bukan si barang balang bifang ni dalaya dawa gabay bukan si barang balang bifang ni dalaya dawa gabay boy barai johar feilau bikhayaw खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन आखाइ खबनांगौ बयबो सानजाहा आलायारन
ओके बयबो आखाइ खबनोबो रायजोबो हालि हालि दाउबो बिलांबा बेरे सिगिरिया बिदैसोबाय सोनाब बैसानि खोमसिया गोमोलांबाय रायजोफोर बैलाव बिखायाव खोमसि हरनि अनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा बेफोरसो जोंनि बर'नि आसल मेथाइया नंगौना नङा रायजोफोर